नों फैफिनदो फिसा साधना बसुमतारी मेडाम लोगो फोरोंगिरि सालाकाथि गोजौ फरायसालि। नों फैफिनदो फिसा मोज्लेद-ज्लेद नुनाय बुरै मेगन थाइनैया सामफ्रोमबो लामा नायो नोंखौ फिसा। नुहुरसै फैसै मोनना आखाइ फारनैखौ फोलाव हरसै। बिलिरनो लुबैयो फिसा नोंखौ, दौनो लुबैयो ओंखाम खब'से, नाथाय गैया नों आंनि साखाथियाव। खोनासै मोनो नोंनि गाबज्रिनाय, आयै ओंखाम उखैबाय, नाथाय खोनायो गा गा दाउखा दन्दानि रिंहाबलायनाय गाबनाय। गोरबोखौ खायसिब मोनखाङो, मैखुना गोबारै माइ सौवो। आय' दावहारु फिसा नों आं मोजाङै दंना गैया जाखो, सानना गोसो गोरबोआ गाबखाङो। नों गोथाव मोननाय अनला दाउ ओंख्रि संदोंमोन नोंखौनो गोसोखाङै। फैथारसिगोन दिनैलाय फिसाया सानना, अनला उरै गोसोआ आथुर जादों। साना दोबैलांबाय, लामा नायसंनाया बारा जाबाय। नों सफैयैयाव फिसा गोसोआ आंनि बायलांबाय। मानियै बिमानि गोसोआ थेवबो बुंदोंमोन दिनै फैथारगोन फिसाया। हर थौलांबाय, जेरैबो खोमसि जाबाय। मोलेले जोंनाय थाव गैयै सेरेगाया खोमसिखौ होखारनो हाजासे नाजाबाय। नोंखौ नेनानै फिसा अरदाबनि सेराव जिरायना आं दङमोन। उन्दै समखौ नोंनि गोसोखांदोंमोन। थालिर गांखंखौ हाथियार बानायना लोगोफोरजों नोंनि दावहा नांनाय, थांखि लानाय नोंनि दावहारु जानो। आंगो बर' बिमाखौ रैखाथि होनो दावगालांनाय आगान नोंनि आं हमथानो हायासै। हारिनि थाखाय जांख्रिखांनाय नोंनि आं दबथायनो हायासै। बिफा गैजायै सासेल' फिसा होनना नोंखौ आं अननायनि जिनज्रि गानहोआसै। दाउज्ला खनसे गेसेरबाय, हरखाब आंनि सानबोलावरिया बायबाय। सेरेब आगान दावगाबोनाय सोरनिबा खाथिथिं फैनाय आं खोनाबाय। फैमारबाय फिसाया साननानै रुलुंलांनाय सिनस्रिया खोरोमबाय। गोख्रैनो साखाथियाव दरजानि आं सौहैबाय। थाबनो दरजाखौ खेवना नायबाय फिसा नोंखौ आं नुनो मोनासै। नोंनि सोलाय दङ दरखंआव नोंनिनो लोगो दावहारु सानै। होफैदों आंनो खौरां नोंनि मुंख्लं जानायनि। जग्रबलांबाय खोनाना गसंथानो आं हायासै। गावफ्लेलांबाय गोरबोआ फोथायनो आं हायासै। मेगननिफ्राय थरथिंसेबो मोदै आंनि गवासै। मोज्लेद नोजोराल' गोजान फैसालिथिं नुहुरना बुंबाय फैफिनदो फिसा नों फैफिनदो। मेडाम साधना बसुमतारीनि खन्थाइया बिसिमनो आरो मेडाम साधना बसुमतारीया लोगो फोरोंगिरि आं फरायबोनाय सालाकाथि गोजौ फरायसालिनि मेडाम। दिनै आं मेडाम साधना बसुमतारीनि खन्थाइखौ आवरायनो मोनना जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेराफारसेथिं दुखुबो मोन्दों। मेडाम साधना बसुमतारीनि खन्थाइया जोंनि बर' हारिनि दासिम दा जाबाय थानाय सोलिबाय थानाय खन्थाइजों दाबो गोरोबनानै दं। जोंनि बर' हारिया दासिमबो लोरबां हारियावनो दङ। बेफोरो मानि थाखाय?